दिनै बेंटल हालामाव गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय सदभाव मण्डापनिफ्राय स्पेसियेलि हाउस पेडनि मोनसे डिपार्टमेन्टनिफ्राय 1,40,40 लाखनि मोनसे भवन हरदों जाय भवनखौ जोङो दा बेंटलाव मोननो हाबाय बे बिबा भवन जोंहा बेवहाय जथुमा जानो बा बायदिसिना प्रग्राम जानो हाबा हुखा खुंनो थाखाय जिखुनु प्रग्राम खुंनो थाखाय जोंहा बहुत समस्या जायोमोन बे समस्याखौ जों जेरै साक्सेसफुल खालामनो हाबाय जों स्पेसियेलि आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होयो बे खामानिखौ मावफुंनानै हरनायनि थाखाय गोजोननाय मोनदों बेनो जे समाजाव जिखुनु फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जौगानायनि गोनांथि दङ बावहाय जौगानायनि माने मा होनो डेभेलपमेन्ट माखासे स्किमफोरनि गेजेरजों बा अनुस्थानफोरनि गेजेरजोंसो समाजखौ जौगाहोनो हायो आरो बेफोरखौ मोनफ्रोमबो हालामाव दिनै एसे गाबोन एसे मोनदांनायनि गेजेरजोंनो आवगायलांनो हागोन बेखौ गोजोननाय मोनदों। हेपि टिचार्स डे दिनै मोजां सान दिनै बे जोंनि MSDP नि आन्डार माल्टि सेक्टरेल डेभेलपमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों बेंटल बायदि ओनसोलाव मोनसे सद्भावना मण्डप मोननो हादों निस्सय बियो रायजो राजाफोरनि थाखाय बायदिसिना प्रग्रामाव बाहायनो हानायनि सुबिदाखौ मोननो हादों बिनि थाखाय जोङो बेंटल ओनसोलनि लोगोसे बे बेंटल एरियानि प्लास ब्लक सिडली ब्लक हिसाबै आङो सरकारखौ धन्यबाद जासिगोन बे न'आ नंगौ भारतनि दाब दाब ओनसोलाव जेरै बे आसनिखौ थांनाय 2022 नि गेजेरावनो अल इन्डिया 710टा ब्लकआव इमप्लिमेन्ट खालामनाय जादोंमोन लोगोसे 66टा EOLB बा टाउन कमिटियाव लानाय जादोंमोन क्लास्टार हिसाबै आरो 33टा गामियाव बे रोखोमनि आसनिफोरखौ लानाय जादोंमोन बिनिनो मोनसे जोङो दिनै बेंटल ओनसोलाव मोननो हाबाय निस्सय बेवहाय रायजो राजाफोरा गोजोननाय दं आरो दा मोननायानो जोंनि जोबथा नङा दिनैनिफ्राय जोङो बेखौ रायजो राजानो हगारनानै होबाय दिनैनिफ्राय बेखौ मेनटेन खालामनायासो गिदिर खोथा सरकारा जास्ट इनफ्रास्ट्राक्चारल' बानायना होयो खिन्थु मेनटेनेन्सनि खोथा बा बेखौ सालायलांनायनि खोथा जाहैबाय रायजो राजानि दिनै न' मोनदों होननानै गाबोननिफ्रायनो बेखौ लेथ्रा खालामगोन आं बेखौ आसा खालामाखै निस्सय बेवहाय जोंनि ओनसोलनि गियानि व्यक्ति जोंहा गोबां जों दा लोगो मोनदों बिथांमोना मोनसे कमिटि लानानै बेखौ मेनेजमेन्ट कमिटि बानायनानै बेखौ मोजां रोखोमै सालायलांगोन आरो बिनि गोनांथिखौ निस्सय रायजो राजाफ्रा मोजाङै बाहायलांगोन बेखिनिखौ आसा थिनाय जाबाय। बे बिबा भवन जोङो मोननो हादों जोङो दा बेखौहाय आसाम सरकारनिफ्राय जोङो मोननो हाबाय जोङो बेखौ दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय आरो बेयाव दा गोबां खामानि दङ बेखौ मेनटेनेन्स खालामनांगौनि खोथा दङ आरो उननि समाव माबा मोनसे मिटिं बा हाबा जायोब्ला बेखौ साफा खालामनाय मानाय मोनसे थाबाय दा बेनिखायनो जोङो गासै जोंनि बेंटल एरियायाव जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दङ गासैखौबो जोङो सानसे लिंगोन आरो जोङो बेखौ कमिटि जोङो बानायनानै होगोन बे मेनटेनेन्सखौ माबोरै खालामनांगौ माबोरै खालामबा मोजां जागोन जोंनि ओनसोलाव बियो मोनसे आदर्श बायदि जानानै थागोन खारन जोङो गोबाव सम जोङो नांगौमोन आरो जोंनि ओनसोलाव बेबायदि मिटिं गिदिर बा हाबा खुंनायनि जोंहा जायगानि प्रब्लेम दा बेनिखायनो आसाम सरकारा बानायनाय होनायनि थाखाय आङो हामबाय होनदों आसाम सरकार आरो जोंनि BTR सरकार आरो बेयाव जोङो मेनटेनेन्स खालामनो थाखाय जोङो दायो साननै सानथामसोनि उनावनो जोङो मोनसे बयखौबो लानानै मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जोङो कमिटि बानायगोन आरो बे कमिटिनि दारैनो बे मेनटेनेन्सखौ जोङो खालामलांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामदों। सोर आलासिफोर नुजाथिनायाव दिनैनि बे न'खौ बेखेवनाय जादों? दिनैहाय जोंनि BTRनि EM सार रन्जित बसुमतारी बिथाङा नुजाथिनानैहाय दिनै बे न'खौ बेखेवनानै होनाय जाबाय आरो जोंनि सिडली ब्लकनि BDO सार कुमुद नार्जारी बिथांनि नुजाथिनायाव बे दिनैनि हाबाफारिया जानानै थांबाय आरो जोंनि बेयाव ओनसोलनि गासै गागि आरो जाति जनगोष्ठीनि गासैखौबो जोङो लिंहरनाय जादों आरो जोङो गासैखौबो लानानै जोंनि ओनसोला दे मोनसे हारिजों जोङो जौगानो हाया जोङो बेखौ आन्दाज खालामो गासैबो
जाति माहारिफोरखौ जोङो लानानै जौगालांनो जोङो आवगायदों बेनिखायनो जों गासैखौबो जाति बा धोरोम बा पार्टिजों बासिया लाबानो गासैखौबो जों लिंहरनानै दिनैनि बे मोजांथार प्रग्रामखौ जोङो बानायनाय जादों बेवहाय कमिटि दाखांनायनि उनावसो प्रग्रामफोरखौ खालामफैनो हागोन नामा औ बेयो मोजाङानो सोंदों माने जोङो दायो बिसिडिसिनि आन्दाराव जोङो बेखौ बिडिअ सारा जोंनो सार्च होलांथ'दों आरो जोङो खुब गोख्रैनो बे कमिटिखौ जोङो दाखांगोन कमिटि दायैनि सिगां जुदि माबाफोर मोनसे प्रग्राम जायोब्ला जोंनि बिसिडिसिनि आन्दारावनो बेखौ जोङो सालायथ'नाय जागोन आरो कमिटि दाखांनायनि उनाव जोङो कमिटियाव हेन्ड अभार खालामगोन आरो बिनि उनाव कमिटिया बेखौ सालायलांगोन बेयाव हाबाफारिफोर लायोब्ला माखासे पाब्लिकफोरनि प्रेजेन्टेसन होनो थाखाय बेसेबां सिट केपासिटिफोर ओमफ्राय एभेलेबेलफोर जानो हागौ बेयावहाय जोङो दायो कन्ट्रेक्टरनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बेयाव 200 जन मानसिफ्रा खेबसेयावनो गेदारिं जानो हागोन आरो थानायफोरनिबो सुबिदा दं संनायनि सुबिदा दं गासैबो बे सुबिदाया थागोन बेयाव जइन्ट फिस लानायखौ जोङो दा बुंथ'नो हाया जोङो जेब्ला कमिटि जोङो बानायगोन बे जइन्ट फिसफ्राथ' जोङो एसे एनै मेन्टेनेन्स थाखाय लानांखागोन खारन लाइटनि खोथा दङ आरो बेखौ साफा खालामनांगौनि खोथा दङ बेखौ जोङो कमिटियाव रायज्लायनानै माबायदि डिसिसन लायोब्ला पाब्लिकफोरनि सुबिदा जागोन जों बेखौहाय डिसिसनखौ लानानै जोङो बेखौ उनाव सावरायनाय जागोन नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिंग आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827